खारनायनि पस्ट होबाय दंमोन आरोना बिनि बागै आं फंनैसो बुंनो लुबैदों। जाय हिनजावा दिनै 6 दिनावनो खारदो नंखाय माने बानसावदो आरोना बियो हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय। बेफोर खोथायाथ' गासिबो नंखाय गोजा बानसावनायसो आरो बे फैसाखौ लाना थाङाखै होनना बुंदो बेबो गासिबो नंखाय। आरो जोङो इखो बार बार लायनो थांनायाव सोंखादोंमोन रानि नोंहा मोजां मोननाय दं नामा बा फैगोन ना फैया बेखौ जों सोंनाय जाखादोंमोन। गासिबो सोंखांनायनि उनावसो नोंखौ लायनो थांदोंमोन। देलाय होनायाबो आंनोमोन, आसान गानहोनायाबो आंनोमोन। आं हौवा गोदाननि बिमानै जायो। दिनै नोङो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हाबाय, एसेबां गोहो दं नों। लोगोफोर नोंथांमोना नुखादों हिन्जाव गोदाना खारनायनि बागै जाथायखौ बुंबाय, मानि थाखाय खारनाय मानि थाखाय मानाय। नंगौ बिनि एजआ माने 17ल'नो आरोना 17ल'बा हौवाया खमसे खम 30 इयार्ससो आरोना 45 होन्दोंमोन नाथाय 45 नङानो आरोना बेयो 30 इयार्स हौवाया हासबेन्डआ। ओमफ्रायो खारनाय जाहोना जाहैबाय हिन्जावाहाय माबा गैयामोननो आरोना राजि गैयामोननो हाबा जानो थाखाय। बेखौ जर जबरदस्ति खालामनाय जादोंनो आरोना। दा जर जबरदस्ति खालामनाय जाहोना जाहैबाय न'खरनि मानसिबो नङानो बै हिन्जाव गोदानखौ लायनो थांनायाव एबा नायनो थांनायाव माने गुबुननि सेटलायावसो थांनानै हिन्जाव गोदानखौ सावरायनाय जादोंनो आरोना। बेयावहाय मा पारमिसन लानानै जे गुबुननि न'खराव थांनानै बे हिन्जाव गोदानखौ जर जबरदस्ति हाबा खालामना लाबोनाय। बे हिन्जावा आरोथ' हाबा जानोनो बैसोआनो जाखायाखै, 17 बोसोरावथ' जेलसो जाजागोन माथो हाबा जायोब्लाबो। बेखौ सोरबाफोर जुलिनि समायाव जुदि सोरबा खोन्थाना होयोमोनब्ला डाइरेक्टलि हाबानि मोनदाबनिफ्रायनो बेखौ लाना थांगौमोन पुलिसा 17 बोसोराव हाबा जादोंब्ला। नायग्रोना ला बे हिन्जावा मा बुंखो, मानि थाखाय खारनाय जाखो, मानो थाखाय बियो मा सब बिबुंथि होजोब्बाय। भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। ओमफ्राय लास्ट भिडिअ बिथाङा मा बुंखो आरो मोनसे फिन खेब भिडिअ होबावदों आरोना। A to Z नायलां नोंथांमोना नायग्रो। दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो, नैबे लास्ट भिडिअ बिथांनि हरनायनि थाखाय भिडिअखौ होदो होननानै शेयार खालामनाय जाबाय। दा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो, लाइक खालाम, शेयार खालाम, गासिबो बुजि मोनथोंसै। भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय 1000से। दा नायग्रोना ला फार्स्टआवनो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि बे भिडिअखौ लामनायनि जाहोनानो जाबाय आं दाखालिनिफ्राय माने हिन्जाव खारनायनि पस्ट होबाय दंमोन आरोना बिनि बागै आं फंनैसो बुंनो लुबैदों। जाय हिन्जावा दिनै 6 दिनावनो खारदो नंखाय माने बानसावदो आरोना बियो हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय। बेफोर खोथायाथ' गासिबो नंखाय गोजा बानसावनायसो आरो बे फैसाखौ लाना थाङाखै होनना बुंदो बेबो गासिबो नंखाय। आरो जोङो इखो बार बार लायनो थांनायाव सोंखादोंमोन रानि नोंहा मोजां मोननाय दं नामा बा फैगोन ना फैया बेखौ जों सोंनाय जाखादोंमोन। गासिबो सोंखांनायनि उनावसो नोंखौ लायनो थांदोंमोन। देलाय होनायाबो आंनोमोन, आसान गानहोनायाबो आंनोमोन। आं हौवा गोदाननि बिमानै जायो। दिनै नोङो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हाबाय, एसेबां गोहो दं नोङा रानि। आरो नोंदि बै रायजो राजानि सिगाङाव नै मंगलसुत्रआबो बेनो, आसानाबो बेनो होननानै नोंदि थगायदो। आसानाथ' बे नंथारा आं बायनाया। आसानखौ आंल'सो बायदो, नोंनो आं गानहोदो। पुरा प्रुफ दं आरो आं प्रुफ होनो हायो। आंथ' भिडिअ'आवनो होखादो दाखालिनो आसानबो खुना गालांदो, मंगलसुत्रबो खुना गालांदो होनना। अबे दखाननिफ्राय बायब्रबना लाबोना खोन्थिखो नोंलाय? बाबा हिनजाव मानसि जाना एसेबो लाजिनाय मोनासै? बाबा ओइ रानि मानिनो गोनां आरो। नोंनिबो फालायाव फैगोन, नोंबो फिसा फिसौ जानानै उनाव बेफोरबायदि जायोबा नोंबो मोनथिगोन खैदिन जागोन नोङो मानसिखौ थगायनानै। हाबा जानो गोसो गैयैखौ रावबो जबरदस्ति लाबोनो हाया। आरो नों जिबायदि मोसादो, जिबायदि रंजादो, नोंनियाव दस' दुखु होननायानो थोबसेबो गैयामोन। नों थोबसेबो जों हिनजाव मानसि जाना नों जोंनोबोथ' फोरमायनो हायोमोन आब' आंहा गोसो थोनाय दं, आंहा मोजां मोननाय दं, आं जानो हाया बिदिना नोंथ' बुंनो हायोमोन। बा मा प्लेनिंआव फैखो साननैसोल' 6 दिनावनो बोरै खारखो नोङो जेनेबा बुंनाय नों इखो। नों अबे खनायाव दङ, अबेयाव थाखुमाना दङ, अबेयाव थाखुमाना नों भिडिअ होबाय थादो। नोंहा बिमा बिफा नोंहा न'खर दंना गैया? न'खराव फैना बुं, जों रायजोबलायगोन, जोंनोथ' नोंखौ नांला होननानै बुंखादो आरो लाबोखायाबो। आरो नों फैसाखौ लाङाखै होननायाबो इयो गासिबो नंखाय। नों फैसाखौ लानानै थांखादो, गासिबो नंखाय, फैसाखौ नों लानानै थांदो।
आरो दि मैया हौवाखौ जिबायदि भाइरेल खालामबाय जिबायदि नंखाय नंखाय बाथ्रा बुंना हौवाखौ 45 होनना बुंबाय दिनै माथो नुबायानोलाय हो दिनै क्लियार खोन्थिना होबायानो माथो आङो बिमायनिसाय भागिनाङा देरसिन जानो हायो नामा सोरबा बेफोरथ' गासिबो नंखायजोबसोना आरो सैथोआ ओंखारगोन सैथोआ ओंखारनांखागोन रायजो राजा नोंथांमोनाबो सैथोखौ नुगोन दिनै हिनजाव मानसियानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै 6 दिनावनो जुदि फैसानि हाबानि उसुरगाखौबो लाना थांनो हादोंबा बेलाय नंखाय बाथ्राखौ फोसावनो हाखागोनखा मानिनो गोनां आरो रायजोफोर ओंखायनोथ' दानि जुगाव हाबा लानायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा आरो हाबा हिनजाव गोदान लायनो थांनाय टाइमाव रावबो आधार कार्ड सार्टिफिकेट नायनानै रावबो हाबा लाया आरो बै न'खरनियाबो मानो खोन्थादिया हो बे खोथाखौ मानो न'खरनिया खोन्थादिया बिमादैमोना मानो खोन्थादिया गासिबो दाया इसोरनिनो न'खरनिनो जागोन दिनै जोंखौल' दाय होबा जाया केस होगोन माबा होगोन इदि होननानै हिनजावखौ नांगौ जोंनो जेरावखि थाया मानो हिनजाव मोनबासो जों गासिबो सल्भ जाजोबगोन आरो बेखिनिखौनो होननानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर थेंक इउ बिग्रोनाय थाबाय आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों बियो नंगौ आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जबरदस्तिसो हरदों नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन बेलेगासो नायनानै हरदों हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि बेनि न'खरावसो आंखौ नायफैदों आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जबरदस्ति खालामनानै हरदों आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै जेरैबायदि नेम मथे दं आखाइ हमनाय नेम दंमोन बिसोर बेखौबो खालामासै आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों आखाइ हमनो थांलायनाङा होननानै हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ आरो हाबाया बायखांनानै जिहेतु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै गावसोरसो आंखौ लांदों गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसन हैयाखै आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया गोदानाव जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला न'खरनि फारसे उदिस गैयाबा बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै आङो जेरै दं एरैनो फैदों बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों मंगलसूत्र खुनानै फैदों आसान खुनानै फैदों होनदों नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै आं जेरै दं एरैनो फैदों आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों आंनि गोदोनायाव मंगलसूत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना आं गावसोरनि सगरथिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा बेखिनिसै लोगोफोर माने हिन्जावाथ' बुंखाबाय गासिबो बाथ्राखौ बुंखाबाय दा दरा हौवानि न'खरनिफ्राय हौवा गोदाननिफ्राय बोथ' गोबां दावरावानो जाबाय दावराव जाखागोन बे मोनसे फिसा दाय नङा बे मोनसे गिदिर गोरोन्थि मावनाय होननाय हाबा जानानै 6 दिनल'सो जादों बे 6 दिनावनो जुदि खारोब्ला
मा जागोन ना दा बुजि मोनबाय गासिबो रागा जोंदोंमोन हिन्जाव गोदाना मानो खारखो मा जाहोननि थाखाय खारखो बुजि मोनबाय 17ल'सो हिन्जावसाया 17बाथ' जोबोद उन्दै न' 17 बोसोरावलाय आरो मुं गिदिर जानो हाबा जानायानो टाइमानो नङा बेयावहाय दा बेनिखायनो हिन्जावा गावनो फैनानै भिडिअखौ लाबोनो हाबाय आरो ना दावराव जाबाय थानायनि दा थिग दोङो बिथाङा लाबोना होनायखायसो सबबो क्लियार मिन्थिजोब्बाय नङाबाथ' बेखौ डाउट खालामबाय थागौमोन जे हिन्जावा खारनाया बेनो गाज्रि मार दासिमबो भिडिअ गैया दाबो जेबो बिबुंथि गैया बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंगौमोन दा हिन्जाव गोदाना भिडिअ बानायनानै शेयार खालामना होबाय गासिबो मोन्थिजोब्बाय दा गोरोन्थिया रावनिथिबो जानाय नंला आरोना दरानिथिबो जानाय नंला हिन्जाव गोदाननिथिबो जानाय नंला दा दराया माबाया हौवा गोदानखौ गासिबो सापर्ट खालामदोंमोन ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ गासिबो रायखोमादोंमोन मानो होनबा हिन्जाव गोदाना खारनायाथ' दाय जाखागोन ओमफ्राय हौवा गोदानखौथ' सबबो सापर्ट खालामगोन बिदिनो आरोना दा हौवा गोदानखौबो एसे हेट खालामनो हमबाय मानो होनबा एसेबां बैसोगोरा मानसिया बे बैसो गोरलैखौ मानो लाना फैनांगौ जर जबस्थि बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना दा बेनोसै मा बुंबावनो ना दिनैनि भिडिअ बेखिनिसै नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्ट खालामना बुङोब्लानो जाबाय इउटुबफोराव फेसबुकफोराव नुखाबाय जानांगौ भिडिअफोरखौ ना बेनोसै बाय बाय